हाय लोगोफोर आंनि गोदान भिडिअ फिल्मखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। जोंहा मा होनना बुङो फार्म दङमोन ना ब्रयलार फार्मखौ सेफायदो आरोना गाज्रि जाजोब्बायना गोदान बानायसिगोन आरोना बिदिनो खामानि मावगासिनो दङ लोगोफोर जा मेंखाबाय खावलायाव सिनदों मावजोबबाय खिथि लान्दा जानायखौ जा मेंखाबाय आरो खिथि लान्दा जानायखौ सायाव खिथि लोगोफोर जों सानैजोंनो माबा खालामजोब्बाय ना तिरपालखौ बोखाजोब्बाय लान्दा जाजोब्बाय जिजोब्बायमोन नालाय खनना दोनहैबाय दा बेखौबो खानदों बावसो नै बेराफोरखौ सेफायगासिनो दङ आङो न'आव दोनहैबाय जा माखासे दोनहैबाय बन नै बेबायदि जमा जमा खालामना लांगासिनो आरो आङो एखे एखे सेफायजोब्बाय आरोना ओइनिफ्राय ओरैजायनिया सेफायजोब्बाय दाहाय दङ नै खावसे दंबावोसो नै बेबायदि बेराखौ आं सेफायबाय हारसिंनो बोखाजोबनानै रोगागासिनो आरो न'आव बोखालाय रोगालाय सासे आरो दा खेवगासिनो हाजिरा मोना गाबोन हाजिराखौ दं आरोना नै जोबसिगोन नामा खुलिनाया दारखौ खेवगासिनो आरोना गाबोन बोखानो ओंखारनायनि नै आइला हानि लावा माला जोगोनार बेखौबो फानबावगोनसो माखो बेखौ मेथाइ जानो फानगोन आरोना जमा खालामनानै दोनगासिनो तारबरायखौ मेथाइ मोनजागोन ना एसे बुरजा जाबायमोन आइया लांजोब्बायना बुरजा जायोमोन लांना हरदों खोथाय नैया आथिङावबो सेफायलायसै आङो दाम सेफायनायनि बनखौ मा खालामना आङो आं मादारखौनो बननांगौ ना ओंखाम संनो मालाय फाननाय गेसाव सङाबै आङो अराव संजोबनांगौ जाबाय मेंबायलै लोगोफोर सेफायनायखौसो नुवासै बाय बाय मोजां दं हा दहाय जि गोथाव मोनाखै मैगं गुसु गुसुनो आंसो खामबाय नोंसोरो नाया थाइसे दं दिनै लांसो फैजाखो फैना फैनायालाय लानाय फैसाखौ खामबाय होदों आलु दों दे बिसोरनो आलु फिसा दों मुखुर जालालै बुरजा दं माइरं लगायदों मालपुवा फार्स्टनि मानसिखौनो माबायानो जाबाय आरो anh phải điều phát hiện phát hiện mana merah bisa merah agak sen dia bisa ngalir mau saya oke kembali jasa kan angin kali semuanya ada dari mereka mendalam gitu bisa ada sampai yang mana gitu sudah jam 9 sana saya oke mau saya oke mau jalan ini udah jalan bisa ngapain udah jalan sih siapa Dalam bahasa Indonesia, dalam bahasa Indonesia,
बेदर बेदर जाबो जादों खाबाय नाखौ होनसै दानिया मानसि बुरजा नालाय बेफोर बेदर जाबाय माखासे बेफोर बेदर नाय लोगोफोर आंनिया लागा खारै ओंख्रिया जाबाय एसे रानबावथोंसै आरोना एसे रानबाथाय मोनखाबाय जा गोजोननाय थालिर मादानि खारैखाय गोमो जादों जा गोथाव मोनखाबाय ini mana? Wah, nanti kerja lagi mana? Sudah main aja. Yang sebaik.